साना बबे दिगाव हाबो बैथिं मा बुङो बेखौ सोनाब भेरि गुड जोबोद मोजां हादों ननिता हरनि अख्राङाव नों मा नुयो मुन स्टार जोबोद मोजां सानखौ हराव नुयोना नुवा नुवा माब्ला नुयो स्राङाव माने देयाव नुयो नङा नामा नन्दिता जोबोद मोजां दै जोबोद मोजां हादों बेनि उनाव आं बुंनोसै मोनसे एसे गोरा जागोन दे नन्दिता आफानि बिफाखौ मा बुङो आफानि बिफाखौ ना आबौ वाव भेरि गुड मामा आफानि बिमाखौलाय आबै आइनि बिफाखौ मा बुङो आबौ आइनि बिमाखौलाय आइनि बिमाखौ आबै